Ya? Ha? ओमफ्राय बे खामानियाव खेबबेसे थांखो बिदि? हा? सोरजों? मा हारिजों थांदों? बर' गोजा। अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो? हा? बे बेसेबां होलांखो? माने सासे सेंग्राया 10,000 खरि। हा? ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो? हा? हा? हटेलाव थायो। बिनिफ्राय गुवाहाटियाव नों माबोरै फैजेनखो? ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो? सोर लिंहरो खिथालाय? जों बेरायनोसो फैदोंमोन। ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ? जों राबि आं बिउटि फिसा माबा Dalalina. नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम? फिथा माबा जायाखै दा न'आव थांफिनना फरायगोन ना मागोन नों? माला थांगोन? आगष्ट मानाव जोंना क्लास हा? आगष्ट मानाव जोंना क्लास मानो थांगोन? डाइरेक्ट नोंसिनि आइ आफाखौ बे भिडिअनि गेजेराव लिंहर गाबोननि गेजेराव नोंसिनि न'खरनि मानसिखौ गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टना मोनथिना मोनथिया गामिनि? हा? दे खिथा नोंखौ सोर लिंहरा? मोखां थिखां। ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो? हा? दिनै बेसेबाङाव फैदोंमोन? बेसेबाङाव होगोन होननानै लिंहरदोंमोन नोंखौ? हा? फैसानि खोथा रायलायाखैमोन। माथो बेसेबां होगोन होनदोंमोन? फैसानि खोथा रायलायथ'वाखैमोन। हा? फैसानि खोथा रायलायथ'वाखैमोन। जायगा हटेलाव थानो होननानै लिंहरदों आरो? हा? सोर लिंहरनाय? बिनि हौवा। हा? बिनि हौवाया मा नाम खिथा? राज। अबेनि बियो? आं बेखौ मिथिया। दे फार्स्टआव खिथा गामि ओरैनिफ्राय बोरै फैजेननाय खिथा। दे खिथा। दे खिथा खिथा। आंनि नामा जुनालि बिफानि नामा कलि। ओमफ्राय बिफानि नामा अमरसिं आरो काजलगाव। खिथा। हा? आंनि नामा जुनालि ओमफ्राय बिफानि नामा कलि बिमानि नामा अमरसिं। आं काजलगावनि आं गुवाहाटियाव बेरायनो होननासो फैदोंमोन। ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबबेसे जाखो? हटेलाव थानाया अबे हटेलाव थादों खिथा? हरसे थाखायो हटेलाव नामा? हा? हा? दसेयाव 5,000। ओमफ्राय 5,000 थाखाखौ मा खालायखो? रुम थानायाव। ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन आरोना देहाखौ फानबावो। हा? बेनोथ' जेनेबा नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा? हा? सेंग्राफ्रा? बहानि सेंग्राफ्रा? हा? बहानि? बबेनि सेंग्राफ्रा खिथा? हा? हा? बहानि? मा गामिनि सेंग्राया? बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 नै बुजिबाय ना? 5,000 10,000 नोंसोर गामियाव थांसिनसिगोन ना नोंसोरो? हा? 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 हा?
माने बिसोरखौ माने मोजाङै नुबासो माने खिथागोन आरो बेहा 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा बेसेबांथ' हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुरजा मिनिलायदों आरो गिबियावनो नैबेखौ सोंग्रोसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नामखौ खिथा आरो नोंस्रा न'खराव साबेसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे खिथा माबा गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया खननैल' थांदों खननै ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया 10,000 सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि एक्सचेन्ज बिसासन आरो मोनबावाखै लावथाय मानो खारनाय खिथालाय देलाय मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बिदि था दे दसे था दे मानो खारनाय खिथा एसे मोजां मोजां गथ'फ्रा मा दं दे खिथा बेसेबां नों बेबो मोनगोन बे मोनगोन थगायग्रा थांना थाङाखै खिथा थाङा बिसोरो थाङो दा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङा खिथा डेन्जार बुस्थु आरो बिसोरना माने खुगा सिया माने दा मोनायाव हरनि 12ता 1टायाव जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय XNDP-फ्रा हमनानै मोनो गासिबखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै मोनजादोंना मोनजायाखैमोन गाननो मोनदोंना मोनाखैमोन थाखा फैसा मोनाखैमोन ना फरायनाय बेखौ हरनि 12ता 1टायाव XNDP-नि अपारेसन गुवाहाटियाव माने गाज्रि देहा फाहामग्रा आरो जाय बिथांमोननि माखासे सिमा दंबावो बिथांमोना जाय लिंकआव फैयो बिथांमोननि मुंखौ जों लाजोब्बाय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि